खुलुमबाय दिनै 7 नभेम्बर 2023 मंगलबार फैदो खौरांफोरखौ बेखेवनोसै। तामुलपुर डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय बरनदि दैमायाव सासे सोरखारि साख्रि मावग्रा सुबुङा गोबां बेरेजों जोजानानै जिउ गोमादों। थैनाय सुबुंनि मुङा जाबाय सबिराम बर', 49 बोसोर बैसोनि, नाग्रिजुलि गोजौ फरायसालिनि अफिस एसिस्टेन्ट महरै सोरखारि साख्रि मावोमोन आरो बेखौ मा बाजौ बेरेफोरा गाग्लोबनानै बुथारदों होननानै बुंदों आरो बेनि जाहोनाव सबिराम बर'खौ फाहामसालियावबो लांनाय जादोंमोन, नाथाय फाहामसालियाव लांबाय थानाय समाव लामायावनो जिउ गोमादों। गुवाहाटी नोगोरमानि सिङाव थानाय गारिगाव ओनसोलाव गुवाहाटी पुलिसआ गान्जाजों लोगोसे जाथायाव लोब्बा थानाय सासे गान्जा आरो ड्राग्स फालांगिरिखौ एरेस्ट खालामदों। हमजानाय गान्जा आरो ड्राग्स फालांगिरिनि मुङा जाबाय बिकी चौधुरी। बिकी चौधुरीया सिगांबो ड्राग्सनि केसाव हमजानानै जेलाव दोनजादोंमोन, उनावहाय उदां जादोंमोन, आरोबाव हमजाफिनबाय। कर्नाटका रायजोनि बेंगालुरुआव सासे जिअलजिस्टआ गावनि थाग्रा जायगायाव सोरबा स्नेमनि दुथां सुबुंजों थांनानै गोबौ हाथियारजों हासोद बुथारजादों। बुथारजानाय साख्रि मावग्रा आइजोनि मुङा जाबाय प्रतिमा, 37 बोसोर बैसोनि। जाथाया जानाय समाव प्रतिमानि फिसायाबो न'आव गैयामोन, अदेबानि न'आव हारसिं प्रतिमाया दंमोन। उनावहाय प्रतिमानि फंबायआ बिब'नो फन खालामबाय थानायनि जाहोनाव फनखौ हमैनि जाहोनाव फुंनि समाव न'आव थांना नायब्ला बिब'खौ बुथारनानै दोननायावसो नुनो मोन्दों आरो लोगो लोगोनो फंबायआ पुलिसखौ खौरां हरो आरो पुलिसआ जाथायसालियाव फैनानै जाथायनि सायाव नायबिजिरनानै गोथै सह'खौ पस्टमर्टेमनि थाखाय दैथायहरनाय जादों आरो बे जाथायखौ सोरबा सिनायमोनै सुबुङानो खालामदों होननानै सन्देह खालामनाय जादों। आसामनि गंसे मस्जिद सिङाव मानसि बुथारनाय जाथाया सोराङाव फैदों। आसामनि तिनसुकिया डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय माकुम कालाबारियाव गंसे मस्जिदनि इमामखौ फुंनि समाव आजान खालामबाय थानाय समाव सोरबा सिनायमोनै दुथां सुबुङा गोबौ हाथियारजों गोदोनायाव हानानै बुथारनानै गारना गालांदों। थैनाय इमामनि मुङा जाबाय तेजिबुर इस्लाम, 55 बोसोर बैसोनि आरो बियो बिहारनिफ्राय आसामाव थाफैनाय। दा बे जाथायनि सायाव तिनसुकिया पुलिसा एबा आसाम पुलिसा गावसोरनि खामानिखौ मावगासिनो दङ आरो दायनिगिरिखौ थाबैनो एरेस्ट खालामगोन होननानै रादाय होनाय जादों। मोनसे दुखुनांथाव जाथाय। केरालानि आदपुराम्बुआव आसामनि धेमाजि डिस्ट्रिक्टनि सानै बर' मावथिखौ भारा थाग्रा रुम सिङाव बुथारदों आरो बुथारनानै गारना गालांदों। बुथारजानायफोरखौ सासेखौ गोदोनायाव दाननानै बुथारदों आरो सासेखौ बिखायाव दाननानै बुथारदों। बुथारजानाय सानै सुबुंनि मुङा जाबाय महन्त स्वर्गियारि आरो दिपांकर बसुमतारी। दा बे जाथायनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ। सेप्तेम्बर 10 तारिखआव थांदोंमोन केरेला धेमाजिनिफ्राय। ओमफ्राय दिपांकर बसुमतारीया जि मास मोनबासो जाहैबाय। जानायनि गेजेराव बिथांमोना दंहैयोमोन केरेला एर्नाकुलम डिस्ट्रिक्ट, पस्ट अफिस गोलैयो महाटिपुरा। एसे थागिबि जायगाया जाहैबाय आदमपुरा कम्पानिपुरि। बेयाव सासे मालिकनि खामानियाव दंहैयोमोन बिसोरो समिल होनो टिम्बार होनना बुजायो। बे समिलाव खामानि मावगासिनो दंमोन बिसोरो। मावनायनि गेजेराव बिसोरो लोगोसे फ्राय दंमोन, सासेल' नङा, महन्त स्वर्गियारि आरो लोगोसे दिपांकर बसुमतारी आरो लोगोसे उरिस्सानि गपाल मल्लिक आरो नगावनि सन्तोष रय। बिथांमोना बिदि लोगो जानायनि गेजेरजोंनो दाख्लै मैया थांनाय सनिबारनि समाव फ्राय बिगुमाया जेब्लानोखि बिल सिल होखांजोबलाङो, बिल सिल होखांनायनि गेजेराव बिथांमोना ज' लोगो नांनानै गपाल मल्लिका होनदोंनो आं न'आव थांनोसै, नोंथांमोनखौ आं माबा मोनसे खालायना गालांनोसै होननानै बिदि होननायनि गेजेरजोंनो बिथाङा महन्त स्वर्गियारिखौ रां होनानै लाल बथलसो लाना फै होननानै बिथांखौ थिनहरदों महाटिपुरा बास स्टेन्डआव। बेयाव दंमोन ओजों बास स्टेन्ड खाथियाव दं जोंहा बियार बार मोनसे दं, बेयाव सब बुस्थुखौनो मोनो, निसा जातीय बुस्थुखौ। बिनि उनाव सन्तोष रयआ जेब्लानोखि आं बेदरखौ लाना फैनि, नोंथाङा लालखौ लाना फैदो, आं एवबाय थानि, ज' जों गासैबो लोंलायसिगोन, लोंखांनायनि उनाव गपाला गाबोन थाङोबालाय जों बिदाय होलायनोसै होननानै बिसोर ज' रायज्लायदोंमोन। बिनि गेजेराव सन्तोष रयआ सनिबार मोनायाव बिसोरो 10:30सिम थादों। 10:30नि मादाव सन्तोष रयआ गावनि रुमाव हाबहैदोंमोन। गावनि रुमाव हाबनानै बिथां महन्त स्वर्गियारि आरो दिपांकर बसुमतारी आरो लोगोसे गपाल मल्लिक बिसोर साथामा बे गावसिनि रुमावनो उन्दुना दंमोन। सनिबार खालि, सनिबारनि समाव जादों, सनिबार मोनाबिलियाव।
बिनि उनाव इसोरो ज' थानानै साथामबो उन्दुनोसै होननानै 10:30 समाव सन्तोष रयआ गावनि रुमाव थांनायनि सिङावनो बे साथामनि गेजेराव मा जाहोन जालायदों बेखौ सन्तोष रयआ मिन्थिया होननानै फोरमायदों। नाथाय आं सानोखि मा गावनो गाव लोगो जानायनि गेजेरजोंनो, नाथाय आं सानदों मा आंनि बिहेवाव गेलेदों मा सन्तोष रयआनो माबा मोनसे निसा जातीय बुस्थु होनानै बिथां सानैखौ गावसोर क्लेम खालायनानै बुथारदों नामा होननानै आं सानखुमादों। दानदों होननायबो बाथ्रा खोनादों। बिथांमोन सासेखौ गोदोना दानदों होनदों आरो सासेखौ बिखा जर' दानदों होननानै खोन्थाहरदों सन्तोष रयआनो। नाथाय दाहालागै जाय माने नोंथांमोना जायखौ सन्देह खालामदों बिथाङा गावनो बुंहरदों सन्तोष रयआनो बुंहरदों। ओमफ्राय दा सन्तोष रयआ होनदों आरो दासिमहालागै गपाल मालिकखौ मोनाखै। ओमफ्राय कालिया होननाय सासेखौ पुलिसा लानानै सन्तोष रयआ नगावनि, कालियाया उरिस्सा। कालियाया हमजाबाय, सन्तोष रयआबो हमजाबाय। ओमफ्राय गपाल मालिकआ दाहालागै हमजायाखै। बेनि थाखायनो दा गपाल मालिकखौ हमनो थाखाय कालिया, उरिस्सानि कालियाखौ केरेलानि पुलिसा दिनै फुंनि 3टा बाजानि ट्रेनजों गपाल मालिकनि न'हालागै फैगासिनो दं। बे थांखिखौ खोन्थाहरदों आंनो सन्तोष रयआनो। दाबो बिथांखौ आंनो खोन्थानाय बायदिबा बिथाङा खोन्थाहरबावदो आरो आंखौ मा होननानै, आं डेट स्पट जानायाव जायगायाव आं दा फैगासिनो दं, आंखौ सिया लाना फैदों होननानै बेखिनिखौ आंनो खावलायहरदों। बिथां महन्त स्वर्गियारिनि बिसालथि, ओमफ्राय ओरै दिपांकरनिबो आं बिसालथि। नोंसिनि बाबाया माला दंमोन, माला थांनायमोन ओजों? 1.5 मास जाबाय बाबाया। आंथ' इखो मुथते दुखिखौ हास्ति होनांगौ, बिखौ माने फासिखौनो होखानांगौ। मानो होनबा बिसोरो न'खरनि आर्थिक अबस्थानि गाज्रिनि थाखायसो बिसोरो गुबुन रायजोआव थांदोंमोन खामायनो थाखाय। नाथाय दुथांफोरनि आखायाव गोमानाय जाबाय। नाथाय बिसोरखौ फासि होनांगौ, हास्ति होनांगौ। आरो आसाम सरकारखौ खावलायो आं, मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्माया, जाहाथे न'खरखौ मोजाङै नायो आरो दुखिखौ हास्ति होयो, फासि होयो। आं बेखौनो खावलायो। आरो 10 मासनि गथ' थालांदों, मा मावनानै जागोन बे गथ'आ? बे गथ'नि नामानो जाबाय पुनाम, दिपांकर बसुमतारिनि फिसाला, आरो हिन्जावनि नामा जाबाय निबारि बसुमतारि। मा मावनानै जागोन? बिसोरथ' जेबो गैया न'खराव, जेने तेनेसो माबानानै गुबुन रायजोआव खामानि मावनोसो थांदोंमोन। इसोरथ' जेबो दुखिखौनो मावखायाखै। माने 4 नभेम्बराव सनिबार दिनाखन हरनि 9टा बाजायाव फन हरबाय। फना इनिफ्राय हरनि 9टा बाजानिफ्रायनो सुइच अफ। मानि थाखाय सुइच अफ? मानि थाखाय सुइच अफ होननायाव ओमफ्राय सासे बैसांनो फन हरबाय। फन हरनायाव ओमफ्राय नायनो खोन्थाबाय, रुमाव रावबोआनो गैया। दानथारदो सुथारदो बिदि होननायनि खोनाबाय। मानसिफोरा सानैबो गैया जाबाय। सासेया जाबाय महन्त स्वर्गियारि, दिपांकर बसुमतारि, सानैबो दुथांफोरनि आखायावनो गोमानाय जाबाय। बिसोरखौ मुथते हास्ति होनांगौ, फासि होनांगौ, जों बेखौनो नागिरो। मुथते आसामनि मानसिफोरा जयैनो जानांगौ। आसामनि मानसिखौ मानो बिदि खालामबाय दं बिसोरो? बेखौनो आं होननानै खावलायनाय जाबाय। गोथैस'आ गाबोन सफैनाय जागोन, गाबोन सफैनाय जागोन होननायखाय मालाथो सफैयो दाथ' होननोथ' हाथ'वाखैना, पस्टमर्टम खालामनानै हेगारहरगोन होनदों। नोंथांमोन दिननि खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जय बर' हारिनि।